बि जुजाइ जुलियास बसुमतारी मुंनि सासे एनडेबि बिथाङा NIA केसआव गोलैनानै दंमोन। NIA केस जानानै जेलाव दंमोन आरो बै NIA केसनिफ्राय उदां जानानै फैबाय। स' फार्स्ट टाइमनि थाखाय जोङो NIA केसनिफ्राय उदां जानाय दिनै खोनानो मोन्दों आरो बिथांनि मुङा जाबाय बि जुजाइ बा जुलियास बसुमतारी बेबायदि बुंदों आरो। स' 2007 मायथाइयाव बिथाङा जानांगौ एनडेबिआव जइन जादोंमोन खोमा। बिनि उनाव बिथाङा समनि फाखनाव हमजानानै जेलाव दोनदों खोमा बेबायदि आरो। स' 10 बोसोर बिथाङा NIA केसआव गोलैनानै दङमोन बेबायदि एक्जेक्ट इनफरमेसना मोजां गैया आंनियाव, बेनिखायनो नोंथांमोना मोजाङै खिन्थानो हायाखै। जा निउसाव बाहाय बांला नुदों बेखौ नोंथांमोना बुंदों। स' NIA केस, CBI केस, बै केसफोरा थारैनो जोबोर गिलु बालु केस। स' एनडेबि बिथांमोननि जि केस, बै केसफोरा दिनैसिम जोबाखै। नाथाय सासे सानै ओरै जुदि जोबलांबाय थायोबाबो बेयो जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बेनिखायनो नोंथांमोनजों आं खिन्थादों। स' बि जुजाइ नामनि बै बिथाङा जाय बिग्रायारिया बर' हारिनि थाखाय बिग्रायनानै NIA केस जानानै जेलाव थानांदों, बिथाङा दिनै उदां जानानै फैबाय। बिथाङा उदां जाना फैनायनि जाहोनखौ दा थानाय सरकारनि नेताफोरखौ बुंदों। देट मिन्स बिटिआरआव जाय सरकार दानानै दङ, जाय पार्टिया UPPL, बै UPPL नि नेताफोरखौ बिथांमोना बाख्नायदों आरो सनितपुर जिल्लानि जि एनडेबि बिथांमोना थांनानै बिथांखौ खबर लाहैदों आरो। जियानो जाया मानो सासे एनडेबि जोहोलावा NIA केसनिफ्राय उदां जानानै फैबाय। मा बेयो स्टार्टिं नामा? मा बे मोनसे जागायजेननाय नङा? बाखि जेसेबां एनडेबि बिथांमोना CBI आरो NIA केसनि थाखाय जेराव दङ, मा बिथांमोनाबो जोबोर थाबैनो उदां जानानै फैसिगोन नामा सासे सासे? रनजन दैमारि बिथाङाबो मा बिदिब्ला उदां जानानै फैसिगोन नामा? बि जुजाइया जुदि उदां जाबायबा बे थारैनो उदां जानायनि मोनसे फारि नामा? मा मोनसे बेयो लासै लासै सिक्वेन्सआव थांगासिनो थागोन नामा? बिनाव सोरबा, बिनाव सोरबा, बिनाव सोरबा। नाथाय बेबादि जायाबा मा जागोन? ना इलेक्सन खाथिखाय लासै लासै बे केसफोरा जोबलांनो हमबाय नामा? बेबायदिबो आरो। स' बाथ्राया जियानो जाया मानो, जुदि बि जुजाइ बिथाङा उदां जानानै फैमारबायबा बेयो जोंनि थाखाय जोबोर मोजां। खारन एनडेबि बिदा फंबाय जोहोलाव बिथांमोना जाबायदि बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो जेलाव दिनैसिम दङ, बे जोंनि थाखाय सबसे गिदिर फेलार होनना बुंगोन बर' हारिनि थाखाय। बे गोरोबथाखौ खालामनानैबो दिनैसिम जोंनि गोसोआव जि दावदाब, दुखु, असान्ति, बेयो माने 100% जोबाखै। खारन बे गोरोबथाखौ खालामनायनि ओंथिया दिनैसिम मोगथाङाव जायाखै। मानोना बे गोरोबथानि ओंथियानो जाबाय सारेन्डार खालामनानै जों मा खालामदों? गावखौ हाथियार गथायनानै मा खालामदों? जोङो थि लामायाव फैनो थाखाय नाजादों। नाथाय बे थि लामायाव फैनो नाजानायावबो दिनै जों जेलावनो थानायखौ नुदों बा जेलावनो थानांगौ जादों। आरो बेयो बे गोरोबथानि सबसे गिदिर माने ड्रबेक्स जानानै थागोन आरो। फिउचाराव जुदि बिथांमोननि जेंनाया जोबाबा सासे सानै बेबायदि जुदि गलांबाय थायोमोनबाबो जों बुंगौमोन जे थारैनो मोनसे समाव एनडेबि बिथांमोननि जेंनाया जोबगोन। नाथाय बेबादिखौ जोङो दिनै माने नुवाखै। बिदिब्ला बि जुजाइ बिथाङा बेबादि गनानै फैनाया मा स्टार्टिं नामा? स' दा थानाय गेदेमा बिथांमोना, जायफोर बिथांमोना एनडेबि बिथांमोनखौ उदां खालामनायनि थाखाय खामानि मावदों, मा बिथांमोना थारैनो बेवहाय साक्सेस जानायनि लामायाव नामा? स' जियानो जाया मानो गासैबो माने बुंबाथ' जोबलांनाय नङा, बहुद बाथ्रा ओंखारगोन। नाथाय सासे सानै बेबायदि ओंखारबोबाय थायोबाबो बे जोंनि थाखाय मोनसे पजिटिभ साइन होननानै आं बुंगोन। आरो बेबायदि जुदि जालांबाय थायोबा थारैनो नाब्ला सार बिथाङाबो थारैनो उदां अख्राङाव फैथारगोन।